खुलुमबाय राइस नोंथांमोनखौ बयखौबो आंनि प्रदीप लाइफारि इउटुब चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। जोंहा नै मोनसे गोजोनथाव खौरां, जोंनि जियागुरि गामिनि गेलेग्रा फोथाराव सानथामनि हाबाफारि लानानै श्री श्री रास पुर्णिमा फुजा मेला फोरबो खुंफुंथाया जानानै फैगौ। बेयो जाहैबाय नभेम्बर दाननि 5 आरो 6, 7 बे सानथामहालागै जोंना बे रास पुर्णिमा मेला प्रग्रामा थागोन। बेनि थाखाय नोंथांमोनखौ बे रास पुर्णिमा प्रग्रामाव बाहागो लाफैनो थाखाय बयबो रायजो राजाखौ खावलायहरनाय थाबाय। बेजों लोगोसे जोबथारनाय 7 थारिख खालि जोंहा जोंनिनो बयजोंबो मिथिजानाय मुंदांखा आर्टिस्ट गान खनगिरि कर'ना राभा बिथाङा फैगोन। आरो बेजों लोगोसे जोंहा बुदां बलब सार बिथाङाबो बे प्रग्रामाव बाहागो लाफैगोन। खुलुमबाय, आंनि मुङा कर'ना राभा बसुमतारी। फैबाय थानाय 7 नभेम्बर खालारखालि आङो थांगासिनो दङ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जियागुरि गेलेग्रा फोथाराव खुंगा जेथि श्री श्री रास पुर्णिमा फुजा आरो मेला फालिथायनि हारिमु मोनाबिलियाव आङो मेथाइ रोजाबनो थांगासिनो दङ। बिनिखायनो जियागुरिनि गामिनि रायजो राजा नोंथांमोन आरो खाथि खालानि रायजो राजा नोंथांमोन बयखौबो लोगो मोनगोन होननानै मिजिंथियो। गोजोन्थों। जानो गोनां हारिमु आयदानि दामनाय देनाय खननाय मोसानायनि आयदायाव आंखौबो लेंहरनायखाय, बे हाबाफारियाव लेंहरनायखाय आङो गोजोनदों आरो गोजोननायजों थांनो थाखाय आंबो रादायखादों। आरो थारैनो आंबो बै जोबनाय बे 7 अक्ट'खालि थांनो थाखाय आङो साखाफारा जानाय जाहैबाय। आसा खालामदों रायजो राजा बै सानखालि बयबो बे रंजानाय बाजानाय हारिमु आयदानि मोनाबिलियाव बयबो नुजाफैगोन, रंजाफैगोन, गोसोआव गोजोननायखौ लाफैगोन होननानै आङो आसा खालामहरदों। आरो बयखौबो फैनो थाखाय बे रोखोमैनो आङो बयखौबो खावलाय हरनाय जाहैबाय। आरो आंबो थांथारनो होननानै, थारैनो थांथारगोन होननानै आङो साखाफारा जाखाथारबाय। बेखौनो आङो गासै रायजो राजाफोरनो फोरमायहरनाय जाबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।